सफैबाय नोंजों आंजों मोजां मोनलायनाय दिनालाय सफैलायबाय। हेलो लोगोफोर, आरोबाव आं दिनै मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लाना फैलायबाय। के बिसा प्रडाक्शन इउटुब चेनेलनिफ्राय मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। हेपि निउ इयारनि भिडिअ मुङा जादों निउ इयार सफैलायबाय। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन आर्टिस्टफोरा राजिब, बिथराय, निर्मला। लोगोफोर, नोंथांमोना नुवाखैबा नायनो हागोन। आरो बे भिडिअखौ रिलिज खालामनाय जागोन 29 डिसेम्बर आरो बे भिडिअनि ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। नोंथांमोना ट्रेलारखौ नायनो लुगैयोब्ला आंनि डिसक्रिपशनाव लिंक होना दोनदों, नोंथांमोना बे लिंकआव थांनानै नायहैबानो नुगोन। आरो आंनि चेनेलाव गोदानै हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौबो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालाङो।